जोंनि बायजाल बारियाव फायखा बेलेखाय खा दुखु नांगौ जे नुखुंनि बरं फायनो फायै बिनि जापान दा बर्मा बिनि निजिनि साक अनेक असुस्थ बबो बिसनो नाखालायजा जिनि PWF नि खरकसा प्रथम श्रेणी नेत्री जिनि कस्मिनि बिनि तय बिनि फुं सयता किसा जरालाय 25 बिनि गलाय थांखा थैजानाय जिनि सनरानि दा बर्मानि बुसाइबो गबे कक सालायका कस्मिक कक सालाय खायनो थिका खबर माने ब्लेके कष्ट नांगौ बहुत दुख अनेक कष्ट हामनांगौ जोंजां माने परिबारनि तरफ থেকে ब्लेके चेष्टा खायका बनो नायजाका डक्टर फुनुम जागै तो ट्रिटमेंट खाय दंगो बनो लांमा सवानो हने केबो पुतु साया आसुम सातिनि आसुगो पाक पाकुंगै हामा नायमे अंगो लामा सयथांका ब्लेके बिनि नुखुंनि o dia lo tonggoi খুব কষ্ট খাই থিজাকা বিনি খকসা বসা বরি তঙ্গ বব কাহামকাই ন পড়াশোনা খাই তাবো চাকরি মায়াখো বেকার তঙ্গ ব্লাইকে কষ্ট নাঙ্গম তে নুখুং রক খাইকে जों যারা জনপ্রতিনিধি গই ফাই নুখাই তেন জাকাই পেथिति गमति गथना रनो जों हाय मखले नुखाय जों ब्लाइके थाखाम बेखाय ताबो कखा थैनाय तो थैथांगा जों जारा तंनाय मासु बालायनाय अ नुखुंनि जायखिसु जे बुझखांगो जे बिनि बुजन खायनानै अबनो जों सुबानाय जों पाटे सुबानाय आंनि जेबो सुबानाय गेबले कष्ट नांगौ जों सिनि अजमारावनो PWF नि जत अजमारांखौ जों फायके फायमां ब्लेकिं गंखा आं जरामाखाय तावैसा फायफिनायाव नुखुंगो गाय बुझखांगो चिन चंमारिबो दंगो कारा बंखौ नान बागै ब्लेके कष्ट नांखातिनि आं नुखुंनि जत बरंनानि खाखामा खायरं याफार एबं कायथ सन्दरानि देव बर्मानो संसार मुसांग्रिवै नायथखाय नि लजिकनिखौ अमनानि सुरु